मिरु दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिनै नैबे वेस्ट बेंगलाव अदेबानि नोंथांमोननि नैबे स्टेटआव मध्य नागातुलि गामिनि बे सिलबारि गोजोनपुरि बाथौ थानसालि लुनो थाखाय 2 लाख रांनि अनसुंथाइ होबाय। थारैनो बे अनसुंथाइखौ मोननानै गोसोआव माबायदि मोनदों मा फोरमायनो? थारैनो बे जों दिनैहाय जोङो जोबोद खाफाल गोनां सम आरो जों सोनाब बंगआवहाय 3.5 लाख बर' सावरा बाथौआरिफ्रा बाथौखौ जोर होनोखान जोङो जुजिगासिनो दङ। बेबादि बाथौ थानसालि दाब दाब गामियावहाय गोरलै गोरलै लुफुंना दङ आरो बे गोरलै गोरलै बाथौ थानसालि लुफुंनायाव दिनैहाय बे मध्य नागातुलि सिलदाङावहाय जोंनि जे गिबि बाथौ लुजेननायाव जोंनि मिरु दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय 2 लाख रां हेफाजाब होबाय। जोंनि सोनाब बंगआव बे नेरसोन जानानै थागोन। उननि समावबो जों बे जोंनि सोनाब बंगनि थाखाय मोनसे थुलुंगा महरै जों दाब दाब गामियावहाय बाथौ थानसालि लुफुंनायनि उननि मोनसे थुलुंगा जाय थागोन। बेखौ जों मिजिंथियो बिथांमोन बे हेफाजाबखौ जों सोनाब बंगनि बाथौआरिफ्रा जेब्लायबो बावनो हाया। बेनिखायनो जों सोनाब बंगनि बाथौआरि जानानैहाय दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफोरा जोबोद जोबोद साबायखर आरो खुलुमनाय थाबाय। नोंथांमोना जोंनि वेस्ट बेंगलाव थानानैबो गावनि हारिनि राव बा हारिमु सिनायथि लाखिबोदों। थारैनो बियो बेसेबां स्ट्रागोलनि गेजेरजों जाबोयो आरो दिनैसिम नोंथांमोना हमना दङ मा फोरमायगोन? थारैनो धोरोमखौ रिफर्म खालामनो थाखाय जोबोद सम नांगौ। नाथाय सैथोनि लामायाव थाबायनायाव बाथौआथ' सैथो, बे सैथोनि लामायाव थाबायनायाव जोङो जाफुंसारगोन बे जोंनि मिजिंथिनाय दङ आरो जों जाफुंसार जाहोगासिनो नुनो मोनदों। आरो बे बाथौआ दुलाराय बाथौआ मुलुगनां बाथौआव बेखौ जोंनि सोनाब बंगनि बर'फ्राबो गोसो गोरबोनिफ्राय फोथायो आरो बेखौ दासिमबो नोंथांमोननि हेफाजाब मोननानैहाय आसामनि जे बर' बाथौआरि बिथिंनि लोब्बा जानानै जोंबो बे मुलुगनां बाथौ सोरजिनायाव जोंबो हेफाजाब होगोन बे जोंनि मिजिंथि आरो समायखिरा।